बर' जाथिखौ नाख्रेबनो, बर' जाथिखौ माने सोबख'नो गोबां बेबादिनो एम्फौफोर दङ। दा जों बेफोरनि थाखाय जों जुजिनांगोन। नबसरनाया थांलायबाय आरो गोदान सोरबा सर'निया फैबावगोन। दा जों बेफोरखौ दिनै सिख्रेबजोबनांगोन। गासिबो निउस रिपर्टारफोरखौ बरायनानै लाबाय आरो साबायखर बावबाय आरो लोगोसे रायजो राजा बयखौबो आङो गोसो गोरबोनि खुलुमनाय बावहरनाय जाबाय। दिनै जोबोद मोजां खबर जे जोंनि बैसागु फोरबो जोबस्लाबमोनै दिनै बर' हारियाव मोनसे रंजानायनि मोनसे खबर जों दिनै मोनबाय। बेनो जाबाय जे नबसरनिया ट्राइबेल नङागारा, बर' कसारि नङागारा बे बर' कसारि सार्टिफिकेट लानानै जे क'क्राझार लकसभा समस्तियाव एमपि जादोंमोन 10 बोसोर। बे 10 बोसोर एमपि जानाया दिनै थुंगेबाय। दा मानगोनां हाइकर्टआ दिनै मोनसे राय होबाय जे बिनि जायनाखि बर' कसारि लानाय कास्ट सार्टिफिकेट जों माने एमपि जादोंमोन, दिनै बेखौ हाइकर्टआ दाननानै फाइनाल खालामना होबाय जे बे आरो खुनु दिन बे बर' कसारि नाम लानानै बे इलेक्सन गेलेनो हाला, जोब्बाय बेयावनोसै बिनिया। दा बे कनफार्म जाबाय। दा बे हिसाबै जोंनि थाखाय खोब मोजां बाथ्रा बियो। फैगौ जायनाखि नैबे लकसभा इलेक्सन जागोन, बे इलेक्सनाव जों रायजो राजाफ्रा बयबो निश्चिन्त भाबै जोङो थानानै जोङो जोंनि मोजां बिजाथिफोरखौ जोङो सायख'लायनानै जों लानो हासिगोन। बेनि थाखाय जोङो खोब गोजोननाय मोनबाय। रायजो राजानि थाखाय बे जोबोद खुसि। जोङो 10 बोसोर नबसरनारि बेरेखायै जुजि गोबां जों खस्थ' मोननांबाय, रायजो राजाफ्राबो खस्थ' मोनदों गोबांनो। दा बिनि एखे तामुलपुरनि दिग्लिपारनि जायनाखि हा हुनि लेखा जों नागिरबायनानै लायनांदों। बिनि एडमिसन लेखा, तामुलपुराव फरायनाय बे एडमिसन लेखा जों नागिरबायनानै लायनांदों। आरो लोगोसे बिनि बिफानि जायनाखि बेंक एकाउन्ट, बिमानि बेंक एकाउन्ट बेफोरखौसो नागिरनानै लायनांदों। आरो बिनि बिफानि सार्भिस रेकर्ड बेखौ नागिरनानै लायनांदों। बिनि लेगेज डाटा बेखौ नागिरनानै लायनांदों। आरो बेखौ नागिरनायाव जोंहा तामुलपुरनि जोंनि माखासे जनजाति सुरक्षा मन्चनि मावथिफोर दंमोन। बिथांमोनहा एखे इमिडियेट जोंनो बेखौ सहाय होनायाव जोङो माने बिनि एगेन्स्टै खामानि मावनो थाखाय जों सहाय मोनदों। दा ओंखायनो बयबो जोंनो जानाखि सहाय होदोंमोन बे जनजाति सुरक्षा मन्चनि खामानि मावनायाव, नबसरनानि बेरेखा जुजिनायाव जायफ्रा सहाय होदों, गरफा गरनैबाबो रांआरि मदद होदों, आरो जायफ्रा जोंखौ खबर लादों, सुखु दुखुनि खबर लादों, मोजां गाज्रि खबर लादों, बयखौबो जोङो साबायखर बावो, धन्यबाद होयो। आरो लोगोसे मानगोनां गुवाहाटि हाइकर्टखौबो जोङो धन्यबाद होयो। दा बिथांमोनहाबो दिनै जे जोंनि माने न्यायखौ लेटब्लाबो होनाय जाबाय, धन्यबाद जाबाय। आरो लोगोसे दिनै जोंनि बेयाव फैनाय खार'ना जाहैबाय जे जोङो दिनै चिरां माने डिस्ट्रिक्ट कमिशनारनि मोखाङाव जों दङ। दा जोंनि समस्या जोबाखै रायजोफोर। बे नबसरनिया जोब्बाय होननानै जोंनि समस्या जे जोबदों सानना लानो नाङा। दा नबसरनायनि उनावबो आरोबाव बर' जाथिखौ नाख्रेबनो, बर' जाथिखौ माने सोबख'नो गोबां बेबादिनो एम्फौफोर दङ। दा जों बेफोरखौ दिनै सिख्रेबजोबनांगोन गासैखौबो मोनफा मोनफानो। दा नबसरनाया थांलायबाय आरो गोदान सोरबा सर'निया फैबावगोन, बा गोदान सोरबा देब मेस फैगोन। दा जों बेफोरनि थाखाय जों जुजिनांगोन। दा जों दिनै नैबे चिरां डिस्ट्रिक्टआव फैनाय खार'ना जाहैबाय जे पृथ्वीराज नारायण देब बिनि नामाव जायनाखि कास्ट सार्टिफिकेट होनाय चिरां डिस्ट्रिक्टआ डिसिआ 2018आव होदों। दा बेखौ जोङो थांनाय 4 मार्च 4 थारिख मार्चआव जों बेखौ डिसिनो कमप्लेन होदोंमोन। दा बे डिसिनो कमप्लेन होनायनि उनाव डिसिआ बेखौ फाइल प्रसेस खालामनानै फाइल खालामबाय। फाइल खालामनानै दासिमबो माने फाइनाल माबाखौ होनाय जायाखै। दा जों बेखौनो रिकुवेस्ट खालामदों जे माने पृथ्वीराज नारायणनि कास्ट सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय जोंनाव साफिसियेन्ट डकुमेन्ट दङ, बे डकुमेन्टखौ होनाय जाबाय। दा बिनि लेन्ड रेकर्ड जायनाखि जमाबन्दी, बे जमाबन्दी 526 दाग नं, बेयाव रोखा रोखा बेयाव लिरनाय दं बिनि बिफा नारायण देब आरो बिब'आबो नारायण देब बेबो दङ। ओमफ्राय लोगोसे बिनि जायनाखि लेगेसि डाटा कड 140-0000-3391 बेखौ सार्च खालामनो मोनगोन। दा बेयाव बिनि बिफानि नामा प्रदीप नारायण देब आरो प्रदीप नारायण देबनि बिफानि नामा
मनरन्जन नारायण देव आरो मनरन्जन नारायण देवनि बिफा नामा आरोबाव जाबाय निरन्जन नारायण देव माने पृथ्वीराज नारायणनि बिमायंसिम बिफा बिबौ आरो बिनि बिमायंसिम नारायण देव दं बेयाव खुनु मेच नाम गैया दा गतिके बेफोर डकुमेन्ट साफिसियेन्ट बिनि कास्ट सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय आरो लोगोसे बिनि बिफानि जायनाखि सार्भिस रेकर्ड पृथ्वीराज नारायणनि प्रदीप नारायण जायनाखि सार्भिस रेकर्ड बेयावथ' एखे रोखा रोखा बेयाव लिरना होदों एखेबारे बे जे माने राजबंसि बेखौ लिरना होदों आरो बे जे एमअबिसि बेखौ बेयाव लिरना होदों दा गतिके दा बेफोर डकुमेन्ट थानायनि उनाव बेनो सार्टिफिकेट होनाया खोब भुल नैबे लेखा बेनि सार्भिस रेकर्ड बे प्रदीप नारायणनि दा गतिके बे रेकर्डआव रोखा लिरदों नै बासुगाव बेनि गामिया गग्लापारा बे आरोखि माने माने पार्ट 1 दा बे दा गतिके बेयाव रोखा लिरदों आरो नैबेयावबो मोनखायो बेयावनो गग्लापारा पस्ट बासुगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार बिटिसि ओमफ्राय श्री प्रदीप नारायण देव ओमफ्राय बिफा बिनिया मनरन्जन नारायण देव आरो बेखौ रोखा लिरदों राजबंसि होननानै लेखादों सार्टिफिकेटखौ आरो एमअबिसि होननानै रोखा लेखादों दा गतिके बेफोर एथ' रोखा रोखा डकुमेन्ट थानायनि उनाव बे बिनि सार्टिफिकेटआ जे केन्सेल जाया बे बाथ्रा नङा केन्सेल जागोन जेरैबाबो जानांगौ दा जों दिनै बेखौनो बेयाव चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो आरोबाव मोनसे माबा होफैबावदों डिसिखौ जों रिकुवेस्ट खालामबावदों एफा गोबाव जाबाय 4 मार्चआव जों एप्लिकेसन होनाय बिदिसा जानांगौ आरो दा बे सार्टिफिकेट होनायनि थाखाय बेयाव जनजाति सुरक्षा मन्चआ आगोलावबो अप'ज खालामदों आरो जोंल' नङा जोंजों लोगोसे ट्राइबेल संघआबो बिसोरबो अप'ज खालामदों आपत्ति खालामदों दा आपत्ति खालामनायनि उनावबो डिसिआ माबोरै होखो बे गिदिर मोनसे कुइसन जादों दा दिनैसिमबो जों ज'आवनो मावलायदों दहायसिमबो जोङो क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि नेताफोरजों जों ज' डिसिनाव क'क्राझारनि जायनाखि रिटार्निं अफिसार बेनाव जों ज' दंमोन बेनाव रिटार्निं अफिसाराव जों थांनानै जों दिनै आरोबाव गोदानै मोनसे आरोबाव एफिडेभिट जों होनाय जाबाय कर्टनि माबानि गेजेरजों एफिडेभिट जों दहाय माने डिसिनाव होनाय जाबावबाय रिटार्निं अफिसारनो दा बे ओमफ्राय लोगोसे जों रायज्लायबोनाय जाबावबाय बुंबावनाय जाबाय जे दा जों नुदों गोदान गोदान आरोबाव आं दहाय बुंनाय बायदि नब'सरया थांलायबाय आरो नब'सरनायनि उनाव गोबां बेबायदि मानसि बर'नि सुथुर दिनै ब्रेव ब्रेव फैगासिनो दं बेफोरखौ जों होबथानांगोन जों बे बाथ्राखौ बुंगासिनो दं जों बेखौ रायलायदों दा सोरबा सर'निया दारायनायनि बाथ्रा नुदों जोङो सोरबा TMCजों सोरबा माने दारायगोन बिदिनो सोरबा माने लेखा दारायगोन सोरबा जन दास दारायगोन जों बेखौ नुदों दा गतिके बेफोर गासैबो सर'निया जोब जन दासनि जायनाखि रेकर्ड जों बेखौ जों नागिरबाय दा बिसोर सर'नियानि लिस्टआव गोलैयो आरो सर'नियाफ्रा ट्राइबेल नङा होननानै अलरेडि हाइकर्टआ अर्डार होबाय जोङो 2019आव जों माने मोनसे केस होदोंमोन 2019 केस नम्बर आरोखि माने WPC 30/2019 बे केस जों होदों बे केस होनायनि गेजेरजों माने WPTBCआ इसिबां सर'नियाफोरनो कास्ट सार्टिफिकेट होदोंमोन कसारि नाम मोननाय बा बर' कसारि नाम मोननाय बेयाव गासिबो माने उइद्र' खालामना लाजोबदों बे सोलिला बे खुनु इफेक्टिभ नङा बे बाथ्राखौ माने हाइकर्टआवनो माने WPTBCआ उइद्र' खालामना लादों आरो हाइकर्टआवनो बेबायदि अर्डार जादों दा गतिके जुदि सोरबा जुदि सर'निया जुदि इलेक्सन गेलेयोबा दारायोब्ला बिनि सार्टिफिकेटआ एक्सेप्ट जानाय नङा हाइकर्टआनो जिहेतु माने अर्डार होनाय बे इमिडियेटलि बे माने बेनि सायाव माबा जागोन आरो एक्सन जागोन आरोखि बे रिजेक्ट जागोन आरोखि बेखायनो दहाय जों बेखौनो क'क्राझारनि रिटार्निं अफिसारावबो जों बेखौ रायज्लायना फैबाय आरो जोङो बे डकुमेन्टखौ जोंबो आरोबाव जों बेजों माने कमिउनिकेट खालामनाय जाबाय दा जोङो बेखौनो आसा खालामो जे फैगौ इलेक्सनाव जायनाखि माबा जागोन गेलेनो थाखाय जायफ्रानोखि माने नमिनेसन साबमिट खालामगोन ट्राइबेल नङैफोर बेफोरखौ जोंनि बर'नि जायनाखि सेन्टिमेन्ट गोनां आफादफोर BPF होन UPPL होन बा कंग्रेसआव जानाया दिनै बर' मानसि दं दा बेबो ट्राइबेल मानसि बिथांमोनाबो खुनु पार्टिखौ लालायाजासे जाथिनि सार्थ'आव ट्राइबेलखौ निरापत्ता होनांगौ सार्थ'आव ज'नो गाबथारनानै बादा होलायनानै होबथालायनांगोन बेखौ जों रिकुवेस्ट खालामो आरो जों बयनोबो गांफांफा जों बयनोबो कपिखौ एभेलेबेल खालामना हरगोन UPPLनोबो जों हरगोन आरो लोगोसे BPFनोबो हरगोन आरो कंग्रेसनि बिथां केन्डिडेट जों बिथांनोबो हरगोन बिथांमोनाबो जाहाथे अप'ज खालामो आरो जों लुबैयो खमसे खम बे माने खैफोदनि समाव
जोङो पार्टिफोरखौ जोङो एसे बावथलायनानै जों जाथिनि बाथ्राखौ सिन्था खालामनांगौ। जाथिया देरसिन, पार्टिया देरसिन नङा। जों जाथिखौ फार्स्टआव बासायग्रोनांगोन। जाथिखौ बासायनायनि उनाव जों पार्टिखौ सिन्था खालामो। खिन्थु पार्टिखौल' सिन्था खालामनानै जुदि नोङो जाथिनिबो जेबो सिन्था खालामाब्ला जाथिया जोबलांगोन, दोबैगोन। दा दिनै जाथिया दोबै नागिरगासिनो दं। दा जों दिनै नुगासिनो दं। दिनै बे बर' जाथियाव गावजों गाव एना एनिखाय नांलाय खमलायखाय दिनै जाय फाराफारि एखेरे नङै बाङै मानसिफ्रानो जोंखौ दिनै नाख्रेबनो दिनै सुजुग लागासिनो दं। नङै नङै खोथा बुङै जोंखौ माने सिगिनो नागिरगासिनो दं। दा बे पृथ्वीराज नारायण बादि मानसिया मा अधिकार दं बे जों बादि मानसिखौ बुंनो थाखायलाय, बर' मानसिखौ बुंनो थाखायलाय, गाज्रि खोथा बुंनो, सोरखौबा माने नंखाय खोथा बुंनो मा अधिकार दं बेहा? आरो जों बेखौ गिनानै थागोन नामा? बिसोरो सिगिनो गोरों मानसिफोरखौ, बिसोर माने सिगि सुजुग लाग्रा मानसि बिसोरो। ओंखायनो जों रावबो गिनो नाङा, रावबो बिसोरनि सिगिनायखौ जों माने जेबो मोननो नाङा। मानोना बिसोर नेचारानो बेनोखा। जों सिम्पोल जाथि, बर' जाथिया मालायजों नांलाय रोङा, मालायजों खमलाय रोङा, मालाया माने माबा खोथा बुंबाथाय जों गिनानै फासयो। खिन्थु गावजों गावबो जोंना हाखा खुन्दा एखेबारे मैसो भेरा नांलायो। गावजों गावबा एखेबारे मोसाफोर बायदि अरलायलायो। खिन्थु मालायजोंबा जों नांलाय रोङा। बेखायनो जों दिनै मालायनि नांलायनायखौ जों बुजियो। मालाया जोंखौ माने नरम जाथिनो नाख्रेबनो लुबैयो, नाख्रेबो जोंखौ, जेरैबो जोख्रेबनो नागिरो। ओंखायनो जोङो बिसोरखौ बुजिखागौ जेब्ला जों गिनाङा, गियाबो जोङो जुजिलांगोन। आरो बे थेफा थुफा नङै बायदि बेफोर मिसामिसि जों बिसोरखौ दिनै एम्फौ बायदि जों मोनफा मोनफा सिख्रेबलांगोन, जों गासिबो सिख्रेबनांगोन। आरो दिनै आं बयखौबो आपिल खालामो, दिनै जोंनि जेसेबां निउस रिडारफोर दङ, जोंनि माने बर'नि इउटिउबारफोर दङ, हामब्लि आं माने गोसो गोरबोजों खावलायो जे पृथ्वीराज नारायण देब मेस सोदोबखौ बुंनो रावबो। बे मेस नङा बियो, पृथ्वीराज नारायण देब। बेहा मेसआ लिरलाबायनो लानाय बे सुजुग लानो थाखाय, बर'फोरनि माने सुजुगखौ लानो थाखाय, बर'खौ जाम्बा नुनानै बर'फोरनि अधिकारखौ सेनो थाखाय बे मेस लिरदों। दा गथिखे जों रावबो मेस बुंनो नाङा। आरो बिनि थाखाय जोङो हानायखि जुजिलांगोन। दा माबा मोनसे खारनाव जुदि बिनि नमिनेसन माने पेपारखौ जुदि रिटार्निं अफिसारा रिजेक्ट खालामाबा बा एक्सेप्ट खालामोब्ला जों बेखौ जेरैबाबो दानहोफिनगोन। जों हाइकर्टआव थांनानै चेलेन्ज खालामगोन। मानोना बेबादि जोलैनि हांगा, बेबादि माने बियादखौ, बेबादि गाज्रि माने एम्फौखौ जों मिथिखानानै जों लायहोनो नाङा। हयथ' बे सार्टिफिकेट लानानै बे दिनै नङा गाबोन नङा माबा मोनसे समाव बेखौ गाज्रि खामानियाव बाहायगोन। बेखायनो बेबादिखौ जों बेखौ सेस खालामनो दोनखानांगौ, बेखौ फोजोबनानै दोनखानांगौ। आरो जायफ्रा दिनै माने जों दा दिनै नुदों जन दास सोरबा सोरबि, दा बिनि हानि रेकर्ड माबा रेकर्ड जों दा बुथुमगासिनो दं। बेखौ जों माबाब्ला बिसोरनिखौबो सार्टिफिकेटखौ जोङो केन्सेल खालामहोजोबगोन आरो इनभेलिड खालामनानै दोनजोबगोन जों दा जोङो बेखौनो माने मावनो थाखाय जों दिनै चिरां बे डिस्ट्रिक्टआव फैदों आरो जों मावलांबाय थागोन। दा रायजो राजाफ्रा जाहाथे जोंजों बयबो कपारेसन होयो, बयबो जोंखौ जाहाथे मदद होयो, जोंनो मनबल होयो। आं बेखौनो बयखौबो रायजोआव खावलायनाय जाबाय आरो बयखौबो खुलुमहरनाय जाबाय। गोजोन्थों।